गाइस गिबियावनो गासै नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। जों दा पार्कआव थांगासिनो दङ। ओरैनो बरिं मोननायखाय थांनो नागिरदों। फंबायबो फैदों। फंबायबो दङ। बाबु टिकेट दानदों बाबुआ ओमफ्राय नै आब' जोङो सफैबाय पार्कआव ओमफ्राय नै एन्ट्रि जाथ'वाखै आरोना दासिमहालागै डिसि अफिसनि खाथियावनो नै जाबाय रिल्स बानायदेरबाथाय जाखाया ने गाइस ब्लगानो जादिया लोगोफोर ब्लगानो जादिया ससेल'सो आं मोजां देखायनो मोनदिया माने जों फैनानै एसे मोनाखाबाय नालाय ओमफ्राय मा होनो बिथिं एसे जोंबो रिल्स मोनसे बानायनोसै होननानै बानायनायावनो टाइम थांबाय लोगोफोर रिल्स मोनसे मोनगबाय दा बेजोंनो जोङो खुसि जाबाय रिल्स बानायनो थाखायनो नै गस्ला खुबैलायदों आं दा गानफिननोसै आं मानो होनबा जाखाबाय आंना नोंथांमोना नायबानो जाबाय इन्स्टा आइडियाव थांनानै आंनि इन्स्टा आइडियाव ओमफ्राय मोजां देखायनो मोनदिया आरोना पार्कखौ नेक्स्ट टाइम फैबाथाय मोजाङै देखायनोसै आरो फैबाय थानायानो जाखायो जोङो फैनायालाय आरो मोनसे लकेसनावनो लाबाय थानो बायोना ओंखायनो एबार बेलेग लकेसनाव थांनानै लायनोसैलाय नोंथांमोननोबो देखायगोन जों थ' भिडिअ बेसे गोलाव जागोन दाथ' आं बुंनो हाला नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दङब्ला जोबजासिम नायलांबाय था दे फैबाय था बिदिब्ला लोगोफोर जों दा बेहाय साहा लोंफैदों मा होनो पार्क खाथियावनो आरोना बेयो पार्क साइ होनो माने बे दुकाना बेहाय जोङो लोंफैबाय थायो आरोना पार्क खाथियावनो आयौ गावबा गाव बिजिखानाय लोंखांबायानो एसे आंना दंबावोसो जाग्राया फैथ'वाखै